हेल' लोगोफोर, आं दिनैहाय मोनसे गुबुन भिडिअ लाबोनो सानबाय गुसुंनो। सोरनोबाफोर पस्ट खुन्थिया न' लुनो नांगौब्ला आंनावहाय लांफैनो हागोन गाम्बारियावहाय। बेखौनो मिथिहोनाय जाबाय नोंथांमोननिसिम। सोरनोबाफोर न' लुनो खुन्थिया इमारजेन्सि जादोंब्ला आंनावहाय दङ बे खुन्थियाखौ, नोंथांमोना लांफैनो हागोन बायनानै। साननो नाङा जे गामियाव बानायनायखाय दामा एसे बारा लागोन नामा, बेखौ साननो नाङा। आमगुरि नङाब्ला आमथिखायाव बेसेबां दाम लायो, बेंथलाव दाम बेसेबां लायो, बेखौसो आं लानाय जागोन। बारा लायोब्ला कास्ट'मार फैनाय नङा साननानै आं आमगुरि आमथिखा जिखिनि दाम लायो बेखौसो लानानै बानायनाय जादों। बेखायनो मानगोनां बिदा फंबाय रायजो राजा नोंथांमोननिसिम आं खावलायबाय बे भिडिअनि गेजेरजों, जेन सोरबाफोर नांगौब्ला लांफैनो हायो। बे भिडिअखौ सेयार खालामलायनो, बयखौबो गावजों गाव भिडिअनि गेजेरजों दिन्थिलायनो, मिथिहोलायनो खावलायनाय जाबाय। खुन्थियानि लावथाया जाबाय, गोलावा जाबाय 8 फुटनिफ्राय 12 फुटसिम दङ रेडिनो। ओमफ्राय सोरनोबाफोर जुदि 13 फुट, 14 फुट नांगौ, अब्ला अर्डार होफैनो हागोन, अब्ला अर्डार होफैनो हागोन, बेखौ आं खावलायनाय जाबाय। दायो नै सासे मानसिनो हैनो जाबगासिनो दङ, जाबगासिनो दङ सासे मानसिनो हैनोहाय। ओरैहाय बानायगासिनो दं, हरैहाय जाबना दोनदों हनै। बेनि उनावहाय नै ओरैहाय 8 फुट, 9 फुट दङ। ओमफ्राय बेरानि खुन्थिया मोनगोन, हा सिमनानि खुन्थिया मोनगोन। हा सिमना जायफोर हा बायो बिथांमोननि थाखाय हा सिमनायाव गायनो, हा गोदान बायनायनि सिमना बायनो नैबेबायदि गुसुं गुसुं 2.5 फुट मोनगोन, 5 फुट बेरा खुन्थिया, बेखौ नोंथांमोना मोनगोन। दंखायो नै रेडिनो, गाजोल होनाय जादों। बे भिडिअखौ अन्नानै लोगोफोरनो सेयार खालामलायना हो, जेन गुबुनफ्राबो गामिनि बयबो नुलायो। आंहानो निजे गारि दंखायो, खम बेसेनावनो आं लांनानै हैगोन, नोंथांनि न'सिम फनसायनानै हैगोन। गुबुन गारि आरोबाव लाबोनो गोनांथि गैया, मिथिहोनाय जाबाय। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय। गोजोन्थों।